खुलुमबाय। दुलाराय बर' हारिमु आफादनि नैबे 22थि बोसोरसालिया जथुमा आरो बेयो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनिनो बागानसिलियाव थानाय नैबे गाहाय मावख' बिनि लांगोनायावनो जादों। जों बेखौ गुबुनाव लानाय जायासै देग्लाय। आरो बियो मैयानिफ्राय जोंहा जिबायदि जों आसा खालामदोंमोन बेबायदियैनो गोबां जिल्लानि बिबानगिरि दख'रानि बिबानगिरि मावथिफोर बिथांमोना बाहागो लादों आरो जोंनि जा गिबि हाबाफारिमोन मैयायो बे मोजाङै जाना थांबाय आरो थान्दै मेल दङमोन जोंहा मोनाबिलियाव बेबो जानानै थांबाय। जा आद्रा दङ बियो दाहाय जागोन आरो जोंनि बे सेसना जाबाय टार्मिनेटिं सेसन। देग्लाय जोङो गोदान बडिजों दागोन आरो बेबो जोंनि जा थांखिफोर दङ बे थांखि बादियै मावलांगोन। जिल्लाफोराथ' जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादहा मोन 28 जिल्ला दङ, 28टा जिल्ला दङ। बिनि मादाव मोननै जिल्लाया सफैनो हायाखै, 26टा जिल्ला सफैदों। लोगोसे जोंहा नेपाल आरो वेस्ट बेंगल, दिल्ली, बेनिफ्राय मेघालय, डिमापुर बेयावबो जोंनि इउनिट दङ। नाथाय बिथांमोनखौ जोङो लिंहरनाय जायासै। दिल्लीनिया फैदों, दिल्लीनि थान्दै जोंजों नुजाफैदों आरो बाहागो लादों। बेबायदिनो माने बांसिन अनजिमानि जिल्लाफ्रा दिनै जोंनि बे जथुम्मायाव बाहागो लादों। मोननैल' जिल्लाया बाहागो लानो हायाखै। जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जिहेथु जोंहा दाहाय दंबावो थान्दै मेला, बेयाव जोङो माखासे थांखिफोरखौ लाबावगोन जे जोंनि बर'नि जा मोसानाय, दोरोङारि मोसानाय बेखौ फेहेरनाय, फोसाबनाय बा जोंनि उन जोलैफोरनि गेजेराव आंगोथि खालामनो थाखाय जों बेखौ हाबाफारि लानायनि सायाव जोङो सावरायगोन। सिगाङाव जों सावरायबाय बेनि बागै जे जोंनि जा दोरोङारि मोसानाय बेखौ जोंनि कलेज इउनिभारसिटिनि गेजेरजों जोङो फोरोंनायनि जिथु राहा बेखौ जोङो लाबाय। दासिम जोंहा इउनिभारसिटिनि सिङाव क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव बेखौ लाबाय थानाय जादों। आरो बिनि उनाव जोङो सरकारजों सावरायदों जे जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो कलेज, हायार सेकेन्डारि, हाइ स्कुलफोराव जोंनि बर' मोसानाय दामनायखौ जाहाथे फोरोंनाय राहा लायो। मोनसे जेंना नुजाबाय जे जोंनि गेजेराव दासिमबो नांगौ बादि फोरोंगिरि जानो हानाय बेबायदि ओंखारथ'वाखै। जोंहा अस्ताद खम, जोंनि जा अस्तादफोर दङ सिनियर एन्ड जुनियर लानानै सा 46 बेखिनि अस्तादा थोआ। दायो जे नैबे क'क्राझार फाइन आर्टस कलेज बेयाव जाखिनिखौ जों सोदों बेखिनियानो दंथ'यो बेयाव। जेब्ला जोङो मोनफ्रोमबो कलेज, इउनिभारसिटि, कलेज हायार सेकेन्डारिफ्राव सोगोन जोंहा फोरोंगिरिनि आंखाल दङ। बेनिखायनो नैबेनिफ्राय जेब्ला ओंखारगोन जोङो बेखौ सोसननो हागोन बा मावफुंलांनो हागोन होननानै आसा खालामदों। जोबोद मोजां सोंथि। जोङो थांनाय बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' CMनि दैदेननायाव जोङो बे GI/टेगनि सोमोन्दै सावरायदोंमोन जे जोंनि जा गाननाय जोमनायफोर, गुबैयै गाननाय जोमनायनि बेलायाव बे जेंनाया सफैदों जे आर'नाइ दख'नाफोरखौ गुबुन हारिया जानो हागौ गावसोरनि होननानै डिमान्ड खालामनो बारा सम गैला। आरो जेब्ला बिथांमोना बेखौ डिमान्ड खालामगोन जों हारिया जोबोद अलखदाव गोग्लैगोन, गोनो गोथोआव गोग्लैगोन। बिनि सिगाङावनो जोंनि जा गंगना बेखौ गुबुन हारिया लांखाबायमोन आरो बे गासै बाथ्राखौ सरजाबनानै जोङो सरकारखौ खावलायदों जे जोंनि जा मुवाफोर दङ, जोंनि आयदाफोर दङ, बेफोरनि रैखाथिनि थाखाय जोङो GI/टेग खालामनांगौ। आरो बेखौ प्रमद बर' बिथाङा बुजिदों, जा गुरुत्त' बेखौ बुजिनानै बिथाङा जागोन होननानै खौरां होदों। आरो जोङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआर सरकार बे मोनब्रैजों सावरायनानै जों माखौ खालामनो हागौ बेखिनिखौ जोङो थि खालामदों। आरो बे मोन 21 जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, जोंनि दामजुफोर बेखौ लानानै जोङो मोन 21 आयदाखौ जोङो GI/टेग खालामनो हादों। आरो बे बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथावना, गोग्गाथावना बाथ्रा। बे मोन 21 आयदायाव जों GI/टेग मोननाय लोगो लोगो जोंनि बर' हारिया भारतबर्सआव बयनिख्रुइ बांसिन GI/टेग मोननाय हारि जानानै थाबाय। बे थारैनो जोबोद गोजोनथाव। जोङो दायो सावरायबावदों जे जोंहा GI/टेग खालामनो गोनां दंबावो।
जोंनि बर'नि जा जानाय लोंनायफोर बे फिथा लावदुम बेबो बर'नि अनासि जेखौ अनखौ आसिजों नानानै बानायनाय जायो बे अनासि बेनिफ्राय एंख्रं अनखौ थावआव लहरायाव होनानै ख्रं ख्रं खालामनाय एंख्रं बे दङ। बेनिफ्राय ओंखाम माइब्रा जोंनि बर'फोरा ओंखाम माइब्रा जायो बे ओंखाम माइब्राखौ जोङो बर'नि होननानै जि.आइ.टेक खालामनांगौ। बेनिफ्राय ओंखाम आखाइ माइब्रा माइरंखौ एवनानै बेखौ आखाइ बानायनाय जायो बे ओंखाम माइब्रा आखाइयाबो बे बर'नि बेखौबो जि.आइ.टेक खालामनो हायो। बेनिफ्राय ना मेनाय जोंहा बर'फ्रा गोदोनिफ्रायनो ना मावाखौ नेयोमोन बे दैज्लांनि जोबनायथिं जेब्ला अखा जे जायो बे समाव गोबां ना मावा जोनोम जायो ना मावा ओंखारो बे ना मावाखौ थालिर बिलाइयाव जुनानै अरखियाव बेखौ एरफबना होनांगौ होमबानो बियो मोनब्ला बियो ना मेनाय जायो। बे ना मेनायखौबो बर'फ्रा जोबोद गोथाव मोनो आरो बेखौबो जोङो बर'नि जि.आइ.टेक खालामनो हायो। बेबायदिहाय मोन 9तासो दङ बे मोन 9 आयदाखौ जेब्ला जोङो जि.आइ.टेक खालामनो हागोन गासैजों जोंहा 30 जागोन 30 आयदानि सायाव जेब्ला जों 30 आयदाखौबो खालामजोबनो हागोन बुहुमनि मादावनो जोङो बांसिन जि.आइ.टेक मोननो हानाय जों हारि जानानै थागोन बे थारैनो जोबोद गोग्गाथाव जागोन। जोङो दासिम सावरायनो मोनाखै सिगांनि जा सरखार बिथांजों जोङो सावरायदोंमोन आरो बिथाङा जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय आनलाकिलि माने सरकारा फैनाय जायासै आरो दानि गोदान सरकारखौ जोङो बिनि सायाव खालामनो थाखाय जोङो खावलायगोन। बर' हारिमु आफादनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 14थि बोसोरसालिया जथुम्मा बियो मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि साननि फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोङो आफादनि गोथार फिरफिलाखौ बेरहोखांबाय आरो जोंनि माहारिनि मुंख्लंफोर आरो जोंनि हारिमुनि रुंसारि बिथांमोनखौ गोसोखांनानै मान बावनाय बे हाबाफारियाबो जोंना जोबनानै थांबाय। दान्दिसे उनावनो जोंहा हाबाफारि दंबावो बिजाब बेखेवनाय आरो मान बान्था गथायनाय बे हाबाफारियाबो दान्दिसे उनावनो जानानै फैगोन। जोंहा दिनैनि बे बान्था गथायनाय हाबाफारियाव जोंनि सला अस्ताद बान्था आरो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बे बान्थाखौ जोङो सानै जे हारिमुनि गागि मावथि बिथांमोनखौ जों सायख'नानै लानाय जादों। जेरै सला अस्ताद बान्थायाव थिफु नार्जारि जे बाक्सा जिल्लानि बिथांनो गथायनाय जागोन आरो अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बान्था बेखौ कार्बि आंलंनि मुस्रिमा फुल'नि नार्जारि बिथांनो जोङो गथायनाय जागोन। जिहेथु बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो हारिमु बिथिङाव खामानि मावनानै हारिमुखौ लाखिनायनि थाखाय हारिमुखौ रैखा होनायनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावबोबाय थादों। बेनि थाखायनो बिथांमोननि बिहोमानि थाखाय जोङो सायख' आफादा सालिजारि खालामनानै बिथांमोननि मुंखौ फोसावनाय जादों। आरो जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादा गोबां खेब जे मावबादा गोबां खेब सेमिनार खालामनायनि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजाव जे एकाडेमिक कर्स हिसाबै बड' ट्रेडिसनेल मिउजिक बे कर्सखौ जोङो सोसननानै लाबाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव। दा बे कर्सखौ सालायनो थाखाय जोंहा गोबां बिजाब नांगौ। जोङो बे बिजाबखौ दिहुननो थाखाय जोङो वार्कशप सेमिनार खुंबोगासिनो दङ। दा बे वार्कशप सेमिनार बा बायदि हाबाफारिनि गेजेरजों फिथाइ महरै जोङो दिनै माखासे बिजाबफोर जोङो बेखेवनाय जागोन एकाडेमिक कर्सनि आरो बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय जोङो आलासि हिसाबै जोङो लिंहरदों बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि मुस्रि निलकान्त गयारि बिथांखौ आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि जे बोसोनगिरि रजनि स्वरगियारि बिथाङा दिल्लीयाव थानाय जे मिउजिक एन्ड आर्ट इउनिभारसिटिनिफ्राय डक्टरेट डिग्रि मोननो हानायनि थाखाय जोङो बिथांखौ मान बावनायजों लोगोसे बरायगोन। आरो बर' थुनलाइ आफादनि गोदानै सायख'जानाय जे आफादगिरि मुस्रि गपिनाथ बरगयारि बिथांखौबो जों दुलाराय बर' हारिमु आफादा बरायनो थाखाय आखायाव लादों। दान्दिसे समनि गेजेराव जों बिथांमोननि हाबाफारिखौ मावफुंगोन आरो बे हाबाफारिया जोबनायनि उनाव दुलाराय बर' हारिमु आफादनि जे नैथि जे थान्दै मेल दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो जथुमफिननाय जागोन। बेवहाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा फैबाय थानाय समाव जोङो
बर'नि हारिमुखौ माबोरै रैखाथि होगोन, माबोरै लाखिलांगोन, माबोरैहाय जोङो खामानि मावलांगोन, बेखौ नोजोर होनानै जों गोबांथार सावरायलायगोन। जोंना 28था जिल्लाफोरा दिनै बाहागो लाफैदों। दिल्ली, सोनाब बंग', नेपाल, जे नागालेण्ड, मेघालय बेफोरनिफ्रायबो जिल्ला हिसाबै दिनै बाहागो लाफैनो हादों। बिथांमोननि बाहागो लानायाव जोंनि नैथि जे थान्दै मेलाबो जानो थांगासिनो दङ। आरो दिनै जोंहा 3 बोसोरनि जे मावसम बेयो दिनै जोबनानै फैबाय। बे गोजाम आफादखौ जोङो दिनै सिफायनानै जों गोदान आफाद, जे राफोद आफाद जोङो दाफुंनानै लानो हागोनखौ जोङो मिजिंथिनाय जादों। बुंनो हानाया गोब्राब, जिहेथु जोंनाव मोनसे संबिधान दङ जे जोंनि बिबान सोलायनाय एबा गोदानै बिबान होनाय एबा जोंनि मावफुं आफाद दानायनि जे बियो जोंनि संबिधान मथे थांगोन। बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन जिल्लानि जे दैदेनगिरिफोरनि एबा थान्दैफोरनि जे सायख'नायनि गेजेरजों बे जानानै फैगोन। बेखौ दा जोङो बुंनो हाथ'नाय नङा जे थान्दै बिथांमोनहा मा सावरायलायनानै मा थांखि लायो, बेनो जाफुंगोन।